गोदान बोसोरनि जागायजेननायावनो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव खासि बिसि बुथारनाय जाथाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावआव दिनै फुंनि समावनो बुथारनाय जाथाय। सासे सेंग्राखौ सासे 26 बोसोर बैसोनि सेंग्राखौ खास्रि बिस्रि बुथारदों। मैयाबो क'क्राझाराव गोथै सह बोखांदों, दाखालिबो गोथै सह बोखांदों। आरोबाव दिनै फुंनि समावनो 2 जानुवारि 2024 नि फुंनि समावनो बे जाथाया जादों। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आरो लोगोसे मोनसे जाथाय जाहैबाय बेमारि सुबुंनि फिसाय, बे फिसाया रनजित बसुमतारी आरो एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोना मदद बिनो थांदोंमोन। बेहायनो माखासे बाथ्रा बुंजादों आरो आर'जलाइखौबो सावजादों होनना बुंदों। दा बेनि सायावबो नोंथांमोना माखासे भिडिअखौ नायबा बुजिगोन। दा दिनै फुंनि जाथाया जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगावआव सासे ककन सरकार मुंनि 26 बोसोर बैसोनि सुबुंखौ बा सेंग्राखौ दिनै फुंनि 5 रिंगासो समावनो बुथारदों। आरो बे बुथारनाय जाथायाव सोरनि लोब्बा दङ बा सोर बुथारदों बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। दा बे ककन सरकारखौ मानि थाखाय बुथारदों बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन। बिदाय होनानै गोदान बोसोरखौ बरायनानै रंजानाया जोबस्लाबैयावनो गसाइगावआव मोनसे दुखुनांथाव जाथाय। गोदान बोसोरनि जागायजेननायावनो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव खासि बिसि बुथारनाय जाथाय जादों। बुथारजानाय सेंग्राया जाबाय 2 नम्बर हुदकाटा गामिनि दिलीप सरकारनि फिसाज्ला 26 बोसोरनि ककन सरकार। दिनै फुंनि 5 रिंगासो समाव बे खासि बिसि बुथारनाय जाथाया जायो। सिखावा दैनि मटर खावनो फैना ककन सरकारखौ बुथारलांदों होनना सन्देह खालामदों। नाथाय दुथांजों बुथारजानाय ककन सरकारनि बिफाया अजद खालामनाय बायदिब्ला बिथाङा बिजेपिनि मावथि जानायनि थाखायसो बिथांनि फिसाज्लाखौ सोरबा सुबुङा फाव फान्दायनानै बुथारदों। जाथाय जायगायाव पुलिसनि हान्जाया नुजाथि हैनानै जाथायनि बिथिङाव नायबिजिरनायखौ जागायदों। दानिया फैदो रनजित बसुमतारी आरो एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोना सासे बर' सुबुं जायबा मदद बिदोंमोन बिथांखौ मा बुंखो? गोबां दुखुनांथाव जाथाय नायबानो जाबाय। ओमफ्राय बै माखासेफोर दंमोन हिनजाव हौवा थांनाय, बिसोरनियावबो सोंबाय। आरो बिनि गेजेराव बिसोरनावबो सोंनानै मोनबाय आरो बोरमा, अमा, दाउ बेबादि हरो होननाय खोनानायखाय बे रायजो राजाया थांदोंमोन आरो। ओमफ्राय बे लेखाया जाबखो दंमोन बिनि गेजेराव। ओमफ्राय बिनि गेजेराव बे लेखाखौ नायजोब्बाय। दाना सासे सेंग्रा थेख्लाख्ला दंलाय आरो बे जेन्थ सारनि खाथियाव। ओमफ्राय दाना बे मा बुंहरबाय, मेगन थिफायबाय, ओरै खालामबाय, लांजोब्बाय आरो बुथुमनानै बस्थायाव सोनानै। दाना बे जेन्थनि सारनि फावा मा फाव, बे सोनाबा गावनि ओरैहाय हाखर दंलायो आरो न'नि एसे आन्दो जायो बे हाखराव। बाहाय स' लखबहैबाय। दा बेथ' लखबहैनो नाङाना बियो। रावबो मोजां मोनाखै आरो बिनि गेजेराव पाब्लिकआ। मानि बेबादि लखबनो नाङामोन आरो बियो। ओमफ्राय सावनोबो नाङामोन। हरा नालाय हरा, होआ नालाय होआ बेबादि बुंहरबानो जायो आरो जेन्थ सारा। ओमफ्राय बे थांलायबाय। दाना फेरेंगा सारनाव थांलायबाय। ओइदिननो थांदों आरो थांखादों। बेयाव मोनाखिसै नालाय फैसाखौबो। सोरबा बैसागुनि, सोरबा बर'दिननि, सोरबाबा एकदम माबानि पिकनिक जानायनि थांदोंमोन आरो बिनि गेजेराव गैया, रावबो मोनबोखायाखै। हिनजावबो गैया, हौवाबो गैया, बेमारिबो गैया, उमबो गैया, बाहाय मोनबोनाय गैया आरोखि। ओमफ्राय दाना फेरेंगानाव थांलायबाय। फेरेंगा न'आव गैहैयालाय जों थांनायाव। दाना बै सासे बडिगार्ड दंलायो आरो बडिगार्डआ बुंबाय। दानिया बडिगार्डआ बे क'क्राझारावसो थांदोंलै, बेखौ नोंसोर नेनो हागोन, बेयो मिटिंसो जाहैदोंगोनदां जाबाय आरोखि। होमबाबो जों नेथानसै आरोखि, नेनोसै बाबु, जों नेनाबो जों हरजोंफोरबाबो जों थांगोन बेबादि होननानै जों नेखाबाय आरो। ओमफ्राय दानिया एकदम 5थासो जाखाबाय। बे 5था जानायनि समावनो फैबायबो नै। नङाबा बे गामि दरसे बारबानो बेयावनो दंहैयोनो। बिदि थगायो पाब्लिकखौ, बेबायदि थगायनो नाङा आरोखि। बेबादि थगायनो नाङा। हरा नालाय हरा, गैया नालाय गैया होनना बुंहरखाबानो जायो। मा थाइसेबो फैसा गैया, थाइबाबो गैयानो बिदि जाहैबाय।
पाब्लिकनि सायावसो मन्त्रि पाब्लिकनि सायावसो गावबुरा पाब्लिकनि सायावसो MLA पाब्लिकनि सायावसो बायदिसिना गिदिर गिदिर जालांनो मोनो नङा होमबा दा बेनो दा ओंखायनो पाब्लिकआ रागा जोंना फैदों आरो बालबो होला फेरेंगा नोंनाव बहर होला एकदम हिनजावफ्रा जा रागा जोंबाय आखाइ खबजोब्बाय जों खब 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 खबनो फेरेंगाया साल्ला जा लाजिखो न'आव थ्रोब बे जायो